हाय एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आं इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव फरायहरनाय थाबाय लोगोफोर आं दिनै गुवाहाटीयाव फैदों न'आव आं दिनै इन्ट्र होबोनो हादिया उखा फैनानै बेयाव मोनफैखांनासो आं दा इन्ट्रखौ लाबाय नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबोद नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो जायफोरा आंनि भिडिअखौ गोदान नायफैदों प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय दिनैनि भिडिअआ माबायदि जायो नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर उखा लानाय जाबाय दिनै इन्ट्रखौबो लोगोफोर आं दा भिडिअखौबो नालेंखरनि बिफाङावसो होननानै इन्ट्र होगासिनो दोङो नायलांबाय थाब्लानो जाबाय न' लोगोफोर दिनैनि भिडिअआ माबायदि जायो बारा मोजां जानाय नंलिया उखा लानाय जाबाय ना दिनै भिडिअखौ थेवब्लाबो नायलांबाय थाब्लानो जाबाय आं बे नालेंखर बिफाङावसो दोननानै इन्ट्रखौ लादों दा लोगोफोर जों दिनै नैबे आरज कलेजावनो फैदोंमोन खामानि एसे दंमोन नैबे आरज कलेजाव लोगोफोर जों जि खामानियाव फैदोंमोन बे खामानिया दा जोब्बाय फेन्सियाव दा हाबनानै एसे बाजार खालामना लानो थांसै दा लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय फेन्सियाव हाब्बाय लोगोफोरजों दा लोगोफोर नै मोनफैनानै दा मम' जानो लादों गुदुं गुदुं मम' जानानैसो खर' सासुबाय लोगोफोर दासो न'आव मोनफैबाय दिनैनि भिडिअआ एकदम
ज्राब जाजोब्बाय आरो लोगोफोर थेवब्लाबो नायस्लाबदोंबानो जाबाय मेंजोब्बाय दा लोगोफोर दसे समाय रेस्ट लानोसै दा लोगोफोर दिनै आङो गुवाहाटियाव थांनानै नेक्स्ट सालिसा भिडिअखौ बानायफिनबाय मैयाथ' आदुरा जाना थाबायना भिडिअ बानायनाया गुवाहाटिनिफ्राय फैनानै मेंसोनानै आं भिडिअखौ बानायबाय थादिया दिनै बिनि नेक्स्ट सालिसा बानायफिनबाय लोगोफोर दा नै आं साहा लादोंमोन आरो साहा लोंनि ओंखायनो एसे भिडिअ लाबाय आं साहा लोंदोंमोन साया रेडि जाबाय लोगोफोर नै मेगि संदो ओमफ्राय दावदैदो साहा लोंनोसै दा जानोसै लोगोफोर लोगोफोर भिडिअखौ दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ जोबनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो जायफोरा आंनि भिडिअखौ गोदान नायफैदों प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय